दिनैनि आंनि ब्लगखौ नायलांदो होनबा आं दिनै मा मा मावो नोंथांमोननो देखायलांसै। अन्नानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, सापर्ट खालाम। गुड मर्निं लोगोफोर, नै दिनै सेकेन्ड डे, दिनै आगस्टनि 2 तारिख। दिनैबो स्कुल दं फिसालाया, दाबो सिखाराखै दिनैबो। मास मोनसे ब्रेक मोनबायना, बिराद अलसिया जालांदों। दिनैबो सिखाराखै, दिनै सेकेन्ड डे। अबा बेसर सिखाद', गारि फैबायथ', दिनै गारियावसो थांनांगोन ना आं दोनहैया दिनै। सिखादो सिखादो। घिउजों ब्रेकफास्ट बानायदां बाबानो, ओंखामखौनो जालाङा बियो। दिनै सेकेन्ड डे, आगस्टनि 2 तारिख। दिनैनिफ्राय गारियाव हरनोसै। ब्रेकफास्ट जानानैनो ओंखारनांसिगोनानो, गारिया फैसिगोनानो। सिया जाबाय थानायनो, ब्रेकफास्टआव रुटि जाबाय, घिउजों एवनानै होबाय। टिफिनाव आरो माबा मेगिसो लाङोलायनो, मेगि फ्राय। दिनैबो मेगि फ्राय लाङोनो उज्जला। मेगि फ्राय एवनोसै आङो। सामब्रामजों एवनांगौनो। सामब्राम होनांगौ? होनांगौ। मेगिखौ दै गुदुङाव एसे माबानानै बयल जाबाय। बेरेमोदैखौलाय मानो लादों आखायावलाय? बेरेमोदै बायगोन। बेरेमोदै। मेगिखौनो फ्राय लानो सानफ्रामबो। बयल खालामबा गोथाव मोनजायानो। गारि फैलाय लांबाय बाबा। टिफिना रेडि नै, उज्जलाबो ओंखारखांबाय। दे बाबा, थाय आरो बेलानो। सोदो, बेला सोदो दे। टिफिनाबो जाबाय। थांग्रोबायबो, बेगखौ लांफायाखिसैलाय। र' गारिसिम दोनना फैनोसै बेखौ। थ' इटाखौ बोखारग्रो। मानो बोलो गारदों? इटाया बोखाबानो जानायानो। हरलाय हरलाय गारियानो बे। न'ट सोरबा लिरना लाबो मोजाङै दे। र' अबाव नोंहालाय? गेजेराव थांदो। हलाय भिडिअ खालामनां। मानो बाखाखो बाबा? बाथ'नाङा ना? जा दादा। बाय बाय। मा बाय बाय गैयाहाय सानैबो? फिसालाखौ हगारहरखांबाय, 8:30 जाबाय। एबार फिसाला थांखांनायनि उनावसो ब्रेकफास्ट जानोसै आङो। दायो 8:30निफ्राय दा 3थायावसो मोनफैसिगोन। दा खामानि दंलाबायो, बेफोरखौ मावनोसै आं। होमबा नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना। फिसालाखौ हगारहरखांनानै एबार साहा लोंसै आङो। मानो होनबा फिसालाखौ आथुर आथुर हगारहरबाय, बेजों जाफाबाय थानो लोंफाबाय थानो टाइमानो थोआ। बेनो टिफिनबो बानायनांगौ नालाय। रुटि बानायदोंमोन, ओमफ्राय टिफिनाव रुटि लाङासै, आरो मेगि बानायफिननांबाय। बिदिनो लोंनो मोनाखिसै आं, लाल साहा गोजा लोंदोंमोन। दा नै दासो लोंनोसै, ब्रेकफास्ट जानोसै आङो। आङो ब्रेकफास्टखौ डाइनिंआव जाया नै, आंना हायावसो हारसिं जानोसै। मैगं जोगोनार बेजवखाबाय नै। दिनैनि ओंख्रिया बेनो आंना। फिसालानो दालि बानायनांगोन आरो खान्थाल बेगरबो दं। जाग्रोनोसै लोगोफोर आङो ब्रेकफास्टखौ। दहाय आथुर आथुर साहा गोजा लोंदोंमोन, दा बिदि लोंसै। बारा फुङावबो ओंखाम जानाय अयभाग गैया, जानो हाया आङो। बेनि थाखायनो साहाखौनो लोंग्रोनोसै। साहा लोंखांबाय नै, फिसाला जालांनायखौनो बोस्राङाखैमोन, बेखौ बोस्रां। आरो बिसिना आरि जाबनो दङ, बेफोरखौ जाबनानैसो मैगंखौ सायनोसै आङो। आं साहा लोंखांबाय, साहा लोंखांनानै बेफोरखौ जाबनोसै आं। मोजां लेथ्रा जानानै थायो, बेफोरखौ बोस्रांग्रोनोसै। बेनि उनावसो ओंखाम ओंख्रि संनोसै आङो। बेफोरखौ बोस्रांनानै न' आरि सिबग्रोनोसै। बिसिनानि अबस्था थांखांबासो खामानिया मावनाय जायो नालाय। लेथ्रा जानानै थायो न'फोरानो। मैगंखौ सायखांबाय नै, दासो 11ता जाबाय। मैगं सायहांहां बेलेग खामानि मावबाय। सायखांबाय, सुनानै एवहैनोसै आं बेखौ। खान्थाल बेगरजों जोगोनार बिजौ
हालदैखौबो थावावनो खान्थां खारैजों संनो लानोसै मस्ला मस्लि होआखै थबसिखौल' आख्लायनानै होबाय आं माबा सामब्राम गुफुरल' होदों खारै होनाय आङो एसे खान्थाल बेगर खारै ओंख्रि ओमफ्राय आंना खान्थाल बेगर आरो जोगोनार बिजौ खारै ओंख्रियानो जा मोजां रुदों खान्थाल बेगराबो दाख्लै लोगो फैनायाव संनानै जादोंमोन देखायनाय जायाखै दिनैनि ओंख्रिया जाबाय बेनो बे ओमफ्राय दालि बागानाव होनानै गोथाव गोजा मोनफैबाय लायनो थाङाखैसै आं लामासिम दिनै आइ कार्ड मोनबोदों आइ कार्ड ओमफ्राय बेगाव दंमोन आं नुवाखैथ' आरो माबोरै बाबा दे बेगा हरदो ड्रेस चेन्जखौनो लाबोफ्रांलायोलै मा गोरा जाखो ना माखो फैदो ड्रेस चेन्ज खालामदो आथिं आखाइ सुदो दै लोंनो होननायानो फेनबो गानाखै दाबो फैस्लाबो माने दै गांबाय दैया लोंदो उज्जला दै गांनानै लोंबाय दासो फेन चेन्ज खालामबाय नै आथिं सुबाय आथिं सुखांबाय दिनैनि ओंख्रिया खान्थाल बेगरजों खारै जोगोनार बिजौ खान्थाल बेगर खारै ओमफ्राय दिंखिया भाजा मोनथ'वाखै दादा र' लोंग्रोनोसै नै फैस्लाब माने जालायबाय बाबाया फैस्लाब माने नायलायबाय टिभि सामफ्रामबो नायो दै लोंनो नागिरनाय लोङाखिसै नामा दै लोंनो नागिरनाया लोंदो मिलायनाय थान्दा लांसैलाय दिनैबो दिनै बाबा बुजाय जाबाय नामा थान्दा लांसै दा गरमखा फैस्लाब माने बिदि टिभि लोंदो ओंखामबो जानांगोन ना लोंदो थाब दसे जिरायदो गोखैखौ लोंनानै सरबतखौ लोंनानै दसे जिरायनानै दालि ओंख्रि ना गोरान बाथोन दिंखिया भाजा खान्थाल बेगर आरो जोगोनार बिजौ भाजा खारैजों जों जानोसै होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै मोजां मोनदोंबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो ओंखाम जाखानानै गेलेबाय नै जा मोजां बोथोरा अखा हादों जि अखा हादों नै लाय खुलिनाङा थाइजौ फिथाइ जोबलायबाय जोंनानै एबार सफारि फिथाइया जा थाइदों जा गिदिर गिदिर ओमफ्राय अखाजों लोगोसे बार एसे फैबाय नालाय बेयावनो बिदि सिरिजोब्बाय आरो हाग्रायाबो सिरिनाया गोथाव जाया मोसौनोसो हैनोसै आं बेखौ जाजानाय नङा मोनामगोन बेयाव दोनबाय थाबाबो बेनि थाखायनो मोसौनो हैना फैनाय जाजाया हाननायखौसो गोथाव मोनो बिदि सिरिनाया गोथाव जाया सफारिफ्रा सिरिनाया नै अबेबा मोजां दं थेवबाबो जाजाया बेयो हाननायासो थावसिन जायो सफारिफ्रा बेखौ मोसौनो हैना फैनोसै होमबा दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर माबायदि मोन्दों प्लिज
अन्नानै कमेन्ट हर लोगोसे आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम प्लिज आंखौ सापर्ट खालाम थेंक इउ नायनायनि थाखाय जोबजासिम भिडिअखौ आङो मोसौखौ फैनोसै होनानै फैबाय आं मोसौनो दोनथ'बाय भिडिअखौ गोदानैसो खानोसै आङो अन्नानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम आं मालाबा लोगो मोनबा सफारि जाहोगोन नै जोंनाव जा सफारि बिफां दंखायो लोगोफोर अन्नानै आंखौ सापर्ट खालाम दे ना लाबोनाया नै जा गोजा गोजा भिडिअखाय गोजा नुवाखै गोजा गलाब सोरबा जानोबा खोन्था अन्नानै कमेन्ट हर आं हैना फैहैगोन सफारि जा थायखादों जाहानाव खानायखौ नै जा गोथाव